भारत भाग्य विधाता। खुलुमबाय। गिबियावनो जोंनि गासैबो लोगो नोंथांमोनखौ जोंनि न'खराव बरायबाय। ननिताया गरम बन्द'नि आंजों गेलेदों। ननिताखौ दायो आं भारत हादरनि माहारियारि फिरफिलाखौ एरनो होदों। आंबो एसे मदद खालामबाय गथ'फोरखौ। जों जेरैबो जिरायनाय समाव गावनि खाथियाव लानानै बायदि बायदि खामानिफोरखौ मावनो होनांगौ, हानायखौ मावनो होनांगौ आरो हायिखौ जोङो एसे मदद खालामनांगौ। लोगोसे गथ'फोरखौ जोङो माखासे सोंलुफोरखौ सोंनो थाखाय खाबु होनांगौ आरो जेब्ला सोंलुफोरखौ सोङो अब्ला जोङो फिननायफोरखौबो बुंनानै होनांगौ। ननिता, नों मा एरदों? सावगारि। मानि सावगारि एरदों? भारत हादर। नि माहारियारि फिरफिला। मा मा कालार दं फिरफिला, बुंलाय? मै गाब। बिनि उनाव? गुफुर, गोथां आरो निला। निलाया बबेयाव दं? अशक सिरखियाव। जोबोद मोजां दै। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब, सिंधु, गुजरात, मराठा, द्राविड, उच्चल, बंगा, विंध्य, हिमाचल, जमुना, गंगा, उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे।